Halo लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव फिन खनसे बयखौबो बरायफिननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जाहैबाय दिनै नै अरुणाचलनि हाग्राबारियाव हाबफैलायबाय ओरै जेथिंबो नाया मानो हाग्रा गेजेरा एकदम जाहार गेजेराव दङ आङो दिनै लोगोफोर दा एक्चुअलि बेयाव लोगोफोर दिनै सिमेन्ट बानखोगोन आरोना लोगोफोर एकदम लामाया नैबेजों लामाया ओरै हाजो सिं सिं माने सिमेन्ट बानखोलांनांगौ आरो बेग मोनसेयाव 100 हा सिमेन्ट बानखोनाया ओमफ्राय माने ट्रेक्टरा दा बेयावहाय सिमेन्टखौ लाबोगोन आरो ओइ गाहायाव बे दाउननिफ्राय एकदम ओरैजा बानखोनांगौ जाहैदों एकदम ओरैजा हाग्रा सिं सिं बाखोलांनांगौ एकदम ओरैजा बाखोनांगौ आरोना हां थोनो होनलायनाय ओरैजा गाखोलांनांगौ एखेबारे नै आयु मा एरैबो नै ओरैजा गाखोलांथारनांगौ आरो हाजोआ आदैया ब्रां ब्रां मोनलायदों रखदा आयौ नायसाय ओरैजा बाखोलांनांगौ बापरे बाप आयु मा एरैबो थैगोनलै दिनैबा हले बाखोनांगौआ थोस फाग्लासो जाबाय नै आयौ मा एरैबो आयौ 9 बोसोर जाबाय हाजो गाखोयैया लोगोफोर ससे गाखोबोनायावनो हां थिफु जालायदों आरो दा सिमेन्ट बेग मोनसे बानानै गाखोनांगौबा दंबावोलै लोगोफोर बापरे आरो बिजा थांबावनांगौसो गोजौआव ओरै गायथिं लामाया ओरैबायदि खानाय लोगोफोर एकदम गिथावथाव थांनायनि र' हा नै आयौ बानांगौ नै माइ ओरैबो बापरे बाप आयौ आदै साजोबोलै आयौ माइ ओरैबो माबायदि बागोन नै लामाया हाट गोजौथार थांथ'लालै दा सिमेन्ट बाखोनांगौआ मेंनानै थोल्लो हानाय नङा नैबे अन्थाइ देख्रुबनाय नुदोंना मेटेल ना मा होनो बिदिखौ दा जोङो बस्थायाव मोनसे सोना लाग्रोबाय दा बेखौ जोङो बानलांगोन आरोना हां थिफु जालायनाय एकदम ओरैजा हाजो थिखिनियाव बानानै लांगोन बेखौ ओमफ्राय बेग मोनसेयाव 100 हा लोगोफोर अजनाबो अजन दङ बैद्य अजन दङ स' बानायनोसै ना माबायदि जायो नुबाय दा लोगोफोर माबायदि हांथ' हां थोन जाजोब्बाय स' लोगोफोर जोङो दायो आदाजों आंजों बेग मोनसे बाखांबाय आरो दंबावो ओइ नै दैमा थांनाया सेजौसा दालाङाव मोनहैयो बे दैमाया ओमफ्राय जोङो सेजौसानि गेजेराव दंफैयो आरोना हाजोआव नैखौ बाखोदोंमोन अन्थाइ फिसाखौ गजोब्बायलै माने बेवहाय कारेन्ट गायगोन जाहैदों माने कारेन्टनि खामानि सोलिगासिनो नै दालाय नै ओइजान हरदों दाहाय नै एकदम दाउननिफ्राय बाखोबोबाय गिलिरथारने हायोलै नोङो गिलिरबाबो देन्जारखा गार' मडेल गार'फ्रा हाजोआव गाखोनो हाखायोना बिरादनो नैबे जरावनो बांसिन खस्थ' मोनो एकदम डाउनथारना मानबायलायनांगौ जायो बस्थाखौ बानानै गाइस हाङानो गहां जाज्लायदों स' गोबावसैना बिदि अजननि खामानि मावैया बिराद गोबाव खमबाबो 7 बोसोरनि उनावसो बेबायदि अजन खामानि मावलायबाय सिगां मावदोंमोन आरोना बिल्डिंफ्राव ओमफ्राय बिराद गोबावसैमोन ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव जाला गोलोमदै गनाया फाग्ला मेंबायलै आंथ' सिं बिराद सायो मेङो आरो फाग्ला बायदि गोसोआव जाना थासिगोनलै रेकर्डिं स्राउनलाय स' लोगोफोर 2 घन्टायाव 500 थाखा रगग थालायबाय दा नै जोङो 8टानिफ्राय मावदोंमोन दा 10ता जाबाय ओमफ्राय 2 घन्टायाव आङो बेग मोनबा बाखोबाय जेनथेन हां थोनो माबा हाजिरा थाबाय आङो सानसेयाव दिनै 1000सेखौ गथा लांगोन आरोना लोगोफोर खिन्थु खस्थ' लोगोफोर बिराद हार्डनि गजोबखायो गोलोमदै ज्राव बेसेबा गोजौ हाजो बानखोबो नोङो बे अन्थाइ देख्रुबनायखौ ना नैबे नुदोंना बे बस्थायाव सोनाय नोंसिनो देखायनाया स' माने बेखौ बानबोनांगौ आरोना दायो जोङो बानग्राफ्रा साब्रै आरोना लोगोफोर
दासो बुजिदों खस्थ'आ बिदिखौसो बुङो होनलाय ना मा दा एक्सुवेलि बेनो आरोना लोगोफोर हाजोआव खस्थ' खालामनो हायोबा थाखा फैसा बिराद दङ दा एक्सुवेलि थाखा फैसाखौल' नायना मा जानो देहाखौथ' नायनांगौ जायोना लोगोफोर थेवबो आङो गेले दिनै 2 घन्टायाव बेग मोनबा बाबाय 500 थाखा थाबाय बेग मोनसेयाव 100 नालाय दा टेनसन गैला आराम गेले भिडिअ बानायसो मावगासिनो आं लोगोफोर दा एक्सुवेलि आङो नोंसोरनो माने भिडिअ ओंखारगोन होननासो फैखादों आरोना हाजोआव बिसोरजों खामानि मावफानो स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामदाबाव BM राइडारा आजिखालि हाजिरा खामला मावग्रा जाबाय होननानै नाम थानांगौ लोगोफोर शेयार खालामबानो जाबाय जोङो दायो हाग्रा सिंनिफ्राय खामानिखौ मावखांनानै थांनो ओंखारबाय ओमफ्राय गुमै सासे दंबावोमोन ओमफ्राय आदा सासे दंबावोमोन ओमफ्राय बिसोरो थांग्रोबाय जोङो माने रेमब'खौ एसे थुखैदोंमोन ना थुखैनानै माने जों लास्ट जाबाय आरोना ओमफ्राय जोङो दिनै सानसेयाव खै बेग बाखो होनबा बे हाजो थिखिनायाव स' लोगोफोर सासेयावहाय 13 बेग बाखोबाय आरोना लोगोफोर 1300 सानसेयाव लोगोफोर सानसेयाव माने 8:30निफ्राय जोङो स्टार्ट खालामदों खामानिखौ ओमफ्राय 2टासिम आरोना लोगोफोर 12टायाव 1 घन्टा गेप लानानै स' थेवबो थासाबबाय हाजिरा जेनेबा सानसेयाव 400 मोनोमोन नालाय थारमाने खामानियाबो स्पिड खस्थ'नि जाहैबाय नालाय माने एसे बुरजाखौ दिनै लाखिनो हाबाय आरोना स' लोगोफोर दिनै बे खामला मावनाय भिडिअखौ नायनानै माबायदि नांदों स' कमेन्ट्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय ना